हेलो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आङो संग्स बानायो रैप संग्स बानायो मीम बानायो ओमफ्राय आं दा बाहाय संनि आपडेट होनोसो फैदों फ्री फायार संखौ बानायबाय आं बानायनो थिननायखाय जायखिया लिंकआ डिसक्रिप्शनाव दं थांनानै नायनो हागोन आरो आंना वाच टाइम एसे खम जादों ओंखायनो डेली आपल'ड होबाय थानाय जादों बिदिनो जुदि संखौल' नायनो लुबैदोंबा डिसक्रिप्शनाव लिंकखौ होखाबाय आं थांनानै नायनो हागोन ओमफ्राय बेनिफ्राय नायाबा बेनिफ्राय भिडिअखौ स्किप खालामनो हासिगोन नायबाय थादो जायखिया थेंक इउ गाइस सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय जायखिया आंनो वाच टाइम नांगौ ओंखायनो बे भिडिअखौ हगारनाय जादों dan gedang-gedang kreasi dong. Anda sebe kamani feikai dan जादों बैसे ओंखायनो आं गान हगारनो हायाखै दा सानैनि गेजेराव गान मोनसे फैखाथारगोन मबाइलासो गोलैबाय आयौ So guys, दा आं बेखौ जानाय नायनोसै दहायसो साखिनायदोंमोन मोजांखौनो मोनदों दा सामब्राम माबा माबि होनानै जाबावनोसै दा नायबाय थादो मोजां जादों आं दा पकरिनि बिजनेस खालामसै दा स्टुडिअ भाराखौ होनो हाला ओंखायनो रां बानायनो प्रब्लेम जादों सोरबा पकरि जानोबा आंनाव बिहरदो दा लानानै हैगोन लानानै 50 थाखा एक्सट्रा लागोन दामावसो मोनो सामाव जेरै मोनो डेलिभारि चार्ज 50 लागोन ओमफ्राय दा रां बानायनो थाखाय पकरि फाननांसिगोन गारां जादों न' बानायनाया बे जागोन थांबागोन आं आखायाव बानायखादों जादों बिसोरबो सोलोंनानै बानायनो रोङोबा मोजां खोथा आंबो दिनै फार्स्ट टाइम बानायदों मोजाङैनो जादों एबार आं सानसे मोनदों आरो रां बानायनो थाखाय दे मोजां मोनोबा लाइक होदो नों आंखौ लुबैदों आंखौ मोनखादो जाबाय